नैबे आं जि जायगानिफ्राय लाइभ फैदों बेवहाय बारा बेफोरबायदि केपासिटि लाइटनि गैया दे खोमसि जादों। ओमफ्राय आं स्टुडिअ'आव जिरायाखै दा आंनि इउटुब स्टुडिअ'आव थायोब्ला एसे मोजां जायो। बेकग्राउन्डआबो नै एकदम जाला मालासो दे। साफ्रोमखौबो मोनाबिलिनि लाइभआव गोसो गोरबोजों खुलुमनाय सिबिनाय जासिहरनाय जाबाय। फैदो लोगोफोर दिनै आंनि इउटुब फेमिलि साफ्रोमबो दिनै दान्दिसे सम सावरायलायनोसै। माबोरै खबर सबर नोंथांमोननि खबर लालायलायनोसैलाय बिराद गोबाव जाबायमोन। आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव साफ्रोमबो मोजाङैनो दं। आंबो बर्थमान थिगानो दङ। नोंथांमोननि सापर्टजों नोंथांमोननि अननायजों दिनै आङो नैबेसिम मोनहैनो हादों। नोंथांमोननि अननायखौ अरायबो मोनलांबाय थागोन होनना आसा खालामो। थ' बेफोरबायदिनो माने सापर्टखौ मोनलांबाय थागोन होननानै आसा खालामो नोंथांमोनखौ। नोंथांमोननि अननायाव दिनै 2K प्लास फेमिलि जानानै दं चेनेलावहाय। कि हल लाइभआव थानाय समाव लाइभ बहुत दिन হৈছিলে। नोंथांमोननि अननाय सापर्टखौ जेब्लायबो मोनलांबाय थागोन होनना आसा खालामो। नोंथांमोन मदद खालामलांबाय थाब्लानो जाबाय। चेनेलाव गोदान हाबदोंब्ला साबसक्राइब खालामनो दाबावदे। मोजां मोनोब्ला जुदि आंनि चेनेलखौ नायनानै इन्टारेस्टेडब्ला सापर्ट खालामबानो जाबाय। साबसक्राइब खालामबानो जाबाय। बिराद गोबावनि उनाव दिनैहाय लाइभआवहाय फैदों नोंथांमोन। नोंथांमोना जेब्लायबो सापर्ट खालामगोन होनना आसा खालामो। मोजां नुवाखै जानांगौ ओमफ्राय माने स्टुडिअ'आव जिरायाखै दा। आंनाथ' माबोरै जाजोबना दंथाय स्टुडिअ हाबाखैनो आङो। आं एसे साइडआव दङ। मबाइल प्रब्लेम मबाइला एसे प्रब्लेम होबाय थादों बेनिखायनो दैलिक भिडिअ लाबोनो हायाखै आरो भिडिअआबोथ' नोंथांमोना नुबाय थाखादों जानला मालासो जागासिनो दं दा साननैसो भिडिअफ्राबो बेफोरबायदि माने इम्परटेन्ट बेफोरबायदि जेबो कन्टेन्ट गैया माने आलाबा आला एकदम जानला मालासो भिडिअआ। आसा खालामो थेवब्लाबो नाजालांबाय थादों सानफ्रामबो भिडिअ होनो मोजांब्लाबो गाज्रिब्लाबो सानफ्रामबो भिडिअ होनो नाजाबाय थादों खिन्थु साननायफ्रा जाफुंगोन आसा खालामो खिन्थु आंनो मबाइला प्रब्लेम जानानै दं बेनिखायनो माने एसे स्पेसफ्रा बुंजोब्बाय आंना मबाइला ओमफ्राय माने लोगो लोगो दानखाजोबनांगौ जायो। गोबावजों नोंथांमोनखौ गोसोखांनानै नैबे लाइभखौ लानानै फैदों। कमेन्ट खालाम रिप्लाइ नोंथांमोना कमेन्ट खालामबा आं रिप्लाय हरगोन नोंथांमोना सापर्ट खालामोब्ला आङो नोंथांमोननि जेब्लायबो मददखौ मोनलांबाय थागोन। लाइक खालामदो नोंथांमोना कमेन्ट खालाम। आं दायो माने घुगुनि जादों पकरि जादों। जेबो गोनो गोथो साननो नाङा नोंथांमोना अरायबो मदद खालामलांबाय थाब्लानो जाबाय। माने बिराद गोबाव जाबायमोन दै लाइभ फैयैया। हटेलावहाय घुगुनि जागासिनो आरो होमबाबो माने गोबाव जानायखाय आङो नैबे घुगुनि जानायनिफ्रायनो माने लाइभखौहाय लाबोनाय जाबाय आरो नै दिनैनिखौ। नोंथांमोननि मददखौ मोनलांबाय थागोन होननानै आसा खालामो जेब्लायबो। खिन्थु बेकग्राउन्डफ्रा माने एसे जाला माला जानो हागौ खिन्थु लाइटआबो बेवहाय माने बिदि गैया मालायनि दखान नालाय बेवहायनो जिरायनानै दङ दायो। आंना स्टुडिय'आ माने बिदि लाइभ फैग्रा स्टुडिअ'आ माने एकदम गाज्रि जाजोबनानै दं माने बेमा सोंजोबनानै दं बेनिखायनो आङो बेनिफ्राय फैयाखै। बिराद गरम बेयावबो नै लाइनबो गैयामोन नोंथांमोन दायो फैबाय लाइना। अबावबाफोर गाज्रि जादोंमोन खोमा जोंनाथ' लाइनमेनफ्रा जिरायनोनो थानो समानो गैया दा माने बोथोरफ्राबो जिबायदि गाज्रि जाबाय थादोंना बेनिखायनो माने बबेथिं बबेथिं कानेक्सनफ्रा गाज्रि जाबाय थादों जानांगौ। दायो फैलायबाय नै लाइना थिगानो दं दायो। आरो बिदिनो माने नोंथांमोननि अननायखौ जेब्लायबो मोनलांबाय थागोन होननानै आसा खालामो। मोजां कन्टेन्ट कुवालिटि गोनां भिडिअ होनो थाखाय आंहा माने मबाइलाबो बेफोरबायदि माने कुवालिटि गोनां माने जाया। बेजों लोगोसे आंना माने माथो बुंबावनो नोंथांमोना नुबाय थाखादों भिडिअफ्रा माबायदि जागासिनो दं दा साननैसो। थेवब्लाबो नाजालांबाय थादों होनो
थेवब्लाबो नोंथांमोननि अनसायनायखौ सापर्टखौ मोनबाय थादों बेखौनो आं ओरैबायदि गोसो गोरबोजों नोंथांमोनखौ थेंक इउ होनो आरो जाय बिथांमोना दायो लाइभखौ नायगासिनो दं नोंथांमोनखौ दसे सम दान्दिसे सम बे लाइभआव जइेन जानायनि थाखाय साबायखर नोंथांमोननि अननायावसो आंबो दावगालांनो हागोन नोंथांमोननि सापर्ट मोनब्लासो आंबो चेनेलखौहाय दावखोलांबाय थानो हागोन ग्र' खालामलांनो हागोन बेनिखायनो माने नोंथांमोननि अननायखौ जेब्लायबो नांगौ सापर्टखौ नांगौ नोंथांमोननि सापर्ट मोनब्लासो आंबो भिडिअ सिडिअ बानायनायाव मटिभेट माने नोंथांमोननि कमेन्टफोरखौ नुब्लासो आंबो माने साबसिननिफ्राय हामसिन बानायनो हागोन बेनिखायनो नोंथांमोना जेब्लायबो सापर्ट खालामनायखौ गारनो नाङा माबानो नाङा आरो नोंथांमोना जाय बिथांमोना आंनि बे चेनेलाव सोरबा नोंथांमोनाबो जुदि चेनेल दङब्ला आंनो माबायावहाय लिंकखौ हर आङो साबसक्राइब खालामनानै दोनगोन सेयार खालामना होगोन बयबो गावजों गाव मदद होलायलायनांगौ जोंनिखौथ' आरो सोर बेलेग हारिया नायोना जोंनिखौथ' आरो जोंनाथ' आरो हारियानो एक्सट्रा जोंनि गाननाय जोमनायानो एक्सट्राखा जोंनि आरो फाव फेसनानो एक्सट्राखा बेनिखायनो जोंनिखौ रावबो बेलेगा नाया जों गावजों गावनो अनलायलायनांगौ गावजों गावनो जोङो नायलायलायनांगौ बिनिखायनो जोङो गावजों गाव एना एनि दाजा गावजों गाव दाङाबाजि दाजा अनलायनानै थाब्लानो जाबाय जिउआ मोनसेल' जिउ मोनसेयाव बयबो मोजां खामानि मावलां बेखौल' आसा खालामो थैबाथ' गैला नोंबा नोंसै आंबा आंसै जोनोम जाब्लाबो जेबो लाबोले थैबाबो जेबो लांनो हाया बेनिखायनो खावलायो नोंथांमोन सापर्ट होलायलायब्लानो जाबाय नोंथांमोननि मदद सापर्टजों जेब्लायबो नाजालांबाय थागोन आंबो एक मिनिट दिनैनि लाइभआ घुगुनि पकरि जायै जायैनो माबानाय जादों घुगुनि पकरि जायै जायैनो होनाय जादों दिनैनि लाइभखौ गरमबो बोथोराबो बिराद गरम माने दिनै एसे थान्दाबावसो थेवबो बिराद गरम मोनदों जोंनाथ' आरो अमा बेदर जाग्राना अमा जाग्रा जोंथ' आरो बर'नि फेभरेट बुस्थुआनो जाहैबाय अमा सोरनिबा हाबायानो होन अबावबा बार्थडे होन सोरनिबा माबा मोनसेयानो होन जोंहाथ' अमायानोसै बेनिखायनो आंथ' आरो अमा बेदरखौ जिन्दागि गारनो हायालै नोंथांमोन अमा बेदर हाजार गोलोम बोथोरानो फैयो हाजार माबायानो नांगौ फांखा मोनब्रै मोनबा ओरै साइडआव होजोबना थागोन होनबाबो बेदर जानांगौ गारा जिउ मोनसेल' जायै लोङै इन्जय इन्टारेस्ट खालामनानै जोङो जिउखौ दैदेनलांनांगौ सोरजोंबा नांलाय खमलायजों नङा सोरजोंबा दाङा बाजिजों नङा सोरजोंबा एगेन्स्ट जानानै लाब गैया मोनसे जिउ जेब्लायबो मोजाङै दैदेनलांनांगौ आंबा गाबोन मा जागोन सोर मा मोनथिगौ कोल किया होगा किसको पाता है गाबोन सोर मा जागोन रावबो नुवा लाइक खालामदो कमेन्ट खालामदो आरो साबसक्राइब खालामना लादो चेनेलखौ नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंब्ला आंनि बे चेनेलखौ नायनो माने आंनाथ' आरो जेबो नायनो गोनां जेबो गैया होमबाबो माने मदद खालामलांदो सापर्ट खालामलांदो जायगानि हिसाबै आरो जायगानिफोरखौबो खावलायो जुदि नोंथांमोना मोजां मोनोबा सापर्ट खालामलांदो ना मा बुङो नोंथांमोन आङो बारा माने जाला माला बेफोरबायदि माने नोंथांखौ इन्टारटेनमेन्ट माबा माबि बुंनानै इन्टारेस्ट खालामनानै इन्जय खालामहोनो रोङा दे नोंथांमोन डाइरेक्ट बुंखायो जोंनिया माने सिदा सादा गालानि फिसा थारला जोंना सिदा सादा जायो रायलायनायफ्राबो बुंनाय फाव फेसनफ्राव जोंना सिदा सादा जायो दे बेनिखायनो
नोंथांमोनखौ बुंखायो मोजां मोनोब्ला सापर्ट खालामबानो जाबाय, मोजां मोनाबाथ' आरो नोंथांमोननि खोथा। जोंनिया माने सिदा सादा जायोलै, रावखौबो लाखुमाला लाखुमालि गैया, सोरखौबा दोनखुमाला दोनखुमालि गैया, सोरखौबा रायखुमानानै सोरनोबा खिथाहैनाय, सोरखौबा रायखुमाना सोरनोबा खिथाहैनाय, सोरनिबा खोथाखौ सोरनोबा खिथानाय, सोरबा माबा बुंनायखौ सोरनोबा खिथानाय, बेबायदि एकदम राम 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 बेबायदि गैया दै नोंथांमोन, सिदा सादाखा रायलायनायाबो सिदा सादा, बुंनायफ्राबो सिदा सादाखा। नोंनि खोथाखौ लाना बैनो एरना हैनाय बिदि नङा आंनिया एकदम सिदा सादाखा। गरम, बिराद गरम। नोगोद गोलोमखायो दसेयावनो फाग्लासो। लाइभखौबो बारा गोलाव खालामखायो आं नोंथांमोन, ओरैनो आरो दसे थाबावनोसै। आं माने बेफोरबायदि बुंनो माबानो बिदि मा बुंबावनो आरो ने नोंथांमोन, लाइभखौ बारा गोलाव खालामखाला, दसे थाबावनोसै ओमफ्राय दोनथ'नोसै दिनैनि लाइभखौ। दिनैनि लाइभआव आरो जाला मालाफोर माबाफोर बुंफ्लांदोंबा नोंथांनिफ्राय निमाहा मोनगोन होननानै आसा खालामो। बिदिब्ला आङो लाइभखौ एसेयावनो दोनथ'नोसै दै नोंथांमोन। मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो। नोंथांमोननि अननायखौ जेब्लायबो नांबाय थागौ। नोंथांमोननि अननाय गैयाब्ला, नोंथांमोननि सापर्ट गैयाब्ला, मदद गैयाब्ला आंबो दावगालांनो हानाय नङा। बेनिखायनो नोंथांमोननि अननाय सापर्टखौ जेब्लायबो मोनबाय थागोन आसा खालामो। आंनि चेनेलनि नामा सायखं ब्लग। आङो जा हायो आं भिडिअ होबाय थायो। आंनाथ' नंबां जाबां जाला मालासो होमबाबो आं होबाय थायो। नोंथांमोना मोजां मोनोबा नाय, मोजां मोनाबा नोंथांमोननि खोथा। चेनेलाव गोदानबा सापर्ट खालामबानो जाबाय, साबसक्राइब खालामब्लानो जाबाय। बिदिब्ला आं दिनैनि लाइभखौ एसेयावनो दोनथ'नोसै। जय बर' हारिनि गोजोन्थों।